लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। खन्थाइनि मुं थैनोखौ आं गियाखैमोन। खन्थाइखौ लिरदों बुद्धदेब नार्जारि आरो आवरायदों आं जुलि मुसाहारि। दानिया फै जों बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। अखाफोर थैनाय हरखालि दुखुआ आंहा गैयामोन, नाथाय दुखुआ आंहा बेवहायसो थागोन नोंखौ खोमाना लानांनाय हरावसो। गोलेर मन'नाय सानखालिबो दुखुआ आंनाव गैयामोन, नाथाय दुखुआ आंहा बेवहायसो थागोन नोंखौ दान्दिसे सम नुयैयावसो। बांग्रि आरो सुनामिजों थैनायखौबो आं गियाखैमोन, नाथाय गिनांगौआ आंहा बेवहायसो थागोन। थैनायजों लोगोसे आंनि गोथां सानस्रिफोरा थैफालाङोब्लासो गिनांगौआ आंहा बेवहायसो हाजासे थागोन। बारहुंखा बारनायखौबो आं गियाखैमोन, नाथाय गिनांगौआ आंहा बेवहायसो थागोन। बारनाय बारजों लोगोसे नोंनि गोसोआ बिरफालाङोब्लासो गिनांगौआ आंहा बेवहायसो थागोन। सारन्थाइ गावनायखौबो आं गियाखैमोन, नाथाय गिनांगौआ आंहा बेवहायसो थागोन। सारन्थाइ गावनायजों लोगोसे जोंनि सोमोन्दोआ गावस्रालांफायोब्लासो गिनांगौआ आंहा बेवहायसो हाजासे थागोन। मानोना आं नोंखौ बेसे मोजां मोनो आं बेखौ बुंस' हाया। एसेनोसै, गोजोन्थों।